खुलुमबाय। दिनै 25 एप्रिल 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनायनि गिबियावनो दङ। मेष राशि गोदान खाबुफोर ओंखारगोन, समाजारि मान मोनगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। बृष राशि साख्रियाव गोख्रों आरो साबसिन खामानिनि राहा थागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। मिथुन राशि फालांगि जागायजेननो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कर्कट राशि रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर दं। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। सिंह राशि रांखान्थियारि लेनदेनावबो सांग्रां थानाया गोनांथार। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कन्या राशि बबेबा मोनसे खामानियाव फेलें जागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। तुला राशि फालांगियाव जेंना सोमजिनायनि सम्भावना दं। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। वृश्चिक राशि फालांगियाव खहा जागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। धनु राशि खामानि मावनो थाखाय बेयो मोनसे साबसिन सम। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मकर राशि मोजां मोनज्लायनायनि थाखाय साना मोजां नङा। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कुम्भ राशि खामानि मावनो थाखाय बेयो मोनसे साबसिन सम। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मीन राशि साख्रियाव गोख्रों आरो साबसिन खामानिनि राहा मोनगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।